धै माला ओंखाम संखांगोन माला उन्दुनो मोनगोनलाय संनो बासोबाय आं सानफ्रामबो। आय्या सनायालाय बेफोरखौ मा गानना दङलै मेक्सिसो बुङोना फ्रकसो बुङोना ना टपसो बुङोबा ओइ सना औ माइहाय मा जालायखो नोङो बेफोरखौ मा गानना दङ मा गानना दङ नों नुवाखै होनबा मोनथिया आङो सिवजार बुङो बेखौ सिवजार माबा दख'ना गानबा साबसिन जागौमोन खोनालै सना सोरबा गानगोन दे भेजालनो दिस्टाबनो गाना आङो दख'ना सख'ना खामानि मावनायफोराव खथ' दिस्टाब नोंसोरो हिनजाव जानायबासो मोनथिगौमोन दख'ना गाननानै खामानि मावनांगौबासो मोनथिगौमोन थेवब्लाबो नों दा हाबा जाबायना सना गाननांगौमोन आरो आंनिबा गाना आङो दख'ना सख'ना खामानि मावनायफोराव दिस्टाबनो एसेबांथ' दिस्टाबना सना होमबा मालाय बेलेग हिनजावफोरालाय बोरैथ' मावो दख'ना गाननानै खामानि मालायना बेलेग आरो आंनिया बेलेग आंजों बेफोर मेल गैया ओरैनोबा मानसिया जिरायनो मोनाखै नों आरो बेयाव दख'ना सख'ना होननानै आंखौ माथा गरम खालामफैनाङा दे गानगोन ना गाननायनिबो टाइम दङ आंहा गामिफोराव बा अबावबाफोर थांबा आंहा दख'ना गाननांगोन बे न'आवलाय मानो दख'ना गानना थानांगौ दिस्टाबनो सोरबा जुदि जाहानियाव फैयो होमबानिया मायबा बुंबालाय बुंथो बालनि बिसोरनि नोम्मा नोम्फाया आंनो दख'ना बायना होगोन आरो बिसोरनि नोम्मा नोम्फानि गानाखैना आंहा गावनिसो गानदों बुंनाबो जेबो लाब गैयालाय बुङियानो साबसिन दे होनबा नोंनि गोसोसै दे ओंखामा माखारै सं आंहाबो ओंखाम उखैनाय मोनबाय ओंखामा माखारै सं माने माबा आलुखौ हाना होनाय आलु एवनि आङो हानानै सुना लाबो आंनो मायो आलु हानांगौ आङो औ मा आलुल'खौनो हाना होनो हाया नामा आंनो हा दे हागोन माथ' होनबा दद' मद' खालायबाय थायो थां माखारै मानसियाबा बेसेबा उन्दुनो ओंखारखादों माला उन्दुनो मोनगोनसो जाबाय आङो जारलासैलै रांखावरि सनाजोंबो थांदो माखारै हाहैदो आलुखौ मा रखरा आगोलनि एक्स हिनजावा बेफोरबायदि खामानि थिनफेराखैमोनलै आंखौ मोनदो माखारै मोनदो ओंखामा आरो सासेबा दा माला हाखाङो आलुखौ माला एवखांगोन दे आं थै जाल्लारि हाबा जानायनिफ्रायनो सानसेबो मोजाङै सान्थि मथे उन्दुनो मोनाखै आङो न'आवनो मोजांमोन आरामसे जा लों उन्दु थै हाबा जानानै मा जारलासो जाबाय औ आयै आङो थांथारगोन एबार न'आव आंनि बिमा गदायखौ नायहैगोन आं बोरै फिसा नों बेफोरखौ मा बुंदों थांनाङा नोङो बिसोरो लोगो नांनानै नोंखौ बुगोन फिसा बिसोर फाफ्लि गोजासो ओहो आयै बिसोरो आंखौ बुनो हाया आयै आंबो नायगोन बिसोरो आंखौ बोरै बुयो बोद्ला लानो थांगोन आङो आयै आङो फैथ'ला दे नोङो मोजाङै थाबानो जाबाय फिसा नोंखौ जुदि बिसोरो माबा मोनसे खालायो होमबाना मा जागोन खालाया आयै खालाया आंबो नायगोन बिसोरो आंखौ मा खालायनो हायो बिसोरो जोंखौ मोजाङै जानो होआखैना आंबो बिसोरखौ मोजाङै जानो होआ बिसोरनि सुखि संसाराव आङो अर लागायना हैगोन आयै अर लागायना हैगोन आयै नोङो जेबो सिन्था दा खालायदे आंखौ बिसोरो जेबो खालायनो हाया आयै लाइमोन आब' थौ होनबा ओंखारहैनोसै गोबाव जागोन थांमारनोसै होनबा नोङो फिसा औ आयै थांमारगोन आङो दे बिदिबालाय थां होनबा थांनोबालाय नोङो न'आव थानाङा दे नोङो बिबारि लाहानाव थां दे जागोन दे थौ होनबा बिबारि दख'ना गानहैनोसै थौ आब' इसोरासो मिथिसिगौ आरो हेलौ कुकुलुकु मा खालायदोंलै अ खिबायसो थादों दे होमबा दा खिखांबा आंनो माबा फन खालायबानो जाबाय दे
एसेबां मोजाङै रायज्लायनो होननानै लामायाव ओंखारना फैलायबाय माबा खिबायसो दङनो दाय सेंग्रा मानसिफोराबो खियो नालाय आङो खियासो सानोमोन सेंग्रा मानसिफोरखौ खिनो समायथारालाय आरोथ' साफा साफा मानसिफोरखौ खिनो समायथारा बै असाइस साइस गैयिफोरखौसो खिनो समायो जोंबायदि साफा साफाखौ खिनो समायथारा हाय मिस गायदे रानि मा खालायदोंलै दङ ओरैनो माथो खालायबावनो बा नोंनि आपेल मबाइला खोब आंनि सिगाङाव बुंदोंमोन माथो नोङो माहानै माहाब्रैयावनो आपेल मबाइल बायना दिन्थिगोन होननानै अबावथ' बेनो नामा नोंनि आपेला माला बुंनायमोन आंलाय माहानै माहाब्रैयावनो बायना दिन्थिगोन होननानै आंलाय माथो बोसोरसेसोआवसो बुंदोंमोन लायो नोंसानि बायदि साख्रियावला नङाना जोंहा माहानै माहाथामावनो आपेल मबाइल बायनो हानो बोसोरसेयावबो बायनो हानाय नङा नोंसा बोसोरसेल' नङा 10 बोसोर नङा थैबाबो बायनो हानाय नङा नोंसा आपेल मबाइल ओइ अम्बिकी नों जुदि आंनि थाखाय एसेबां सिन्था जादों नोङो आंनो गंसे मबाइल बायना होआ मानो एसेबां जुदि नोंनियाव फैसा दङ आंनाथ' गैखाया दिनै आङो भिखारिखा नोंलाय आंनि मा जायोखाय आंनो बिदि मबाइल बायना होलायनो होमबा नोङो आंनि जेबो जायाबा आंनि थाखाय नोङो बुंनो जेबो मोन्थाय गैया आङो आपेल मबाइल बायनो हायो हाया नोंहा बेफोरखौलाय मानो थाल लाबाय थानांगौ लाजि मोनदो सैथो बाथ्रा बुंबाबो लाजि मोनोसो बाला ओइ अम्बिकी आंजों मोजाङै रायज्लायनोबो रायज्लाय आरो मोजाङै रायज्लायबा नोङो बेनिफ्राय गेट आउट ना होगोलै बाल गथ' बारा लेबेल देखायबाय थानाङा ओइ दे होमबा फिसाफोर मोजाङै थां दे जागोन दे मादै बिबारि आब' मोस्रोम आगै टिल्लु आगै मालाबा फैबावदो जोंहानियाव जागोन दे आब' ओमफ्राय लाइमोन आब' बेसेबा हास्लायस्लाय मोनगोन आं दिनैनिफ्राय आब' थाब फैदे जागोन दे आगै फैबावगोन दे आङो अनजालिखौसो माथो होनो मोनासै खामानियाव थांबायना बियो नोंसोरो खिन्थाबानो जाबाय बेनो आं दानो फैथ'ला होननानै जागोन दे आब' खिन्थागोन दे आरो आयै नोङो जेबो सिन्था दा खालायदे आंखौ रावबो जेबो खालायनो हाया मादै नोङो जेबो सिन्था दा खालाय आरो जोंबो दंना लाइमोन आब'जों जोंबो दंफायो नोङो जेबो गिनाङा दे जागोन दे थेवब्लाबो गिनाय फैयो बै पाप्पिफोरखौ बेसेबा गिखायो आङो आरो लाइमोन फिसा नोङो दानो थांथ'नाङा दे न'आव नोङो बिबार लानाव थाग्रो जागोन दे आयै सानसे नङा सानसे थांथारगोन आं न'आव आयै बिसोरखौ आङो बोदला लागोनानो आरो गारा आयै आं बिसोरखौ मालाबाबो गारा जोंफोरखौ बिसोरो जेरै आलाय सिलाय खालायदोंमोन बिसोरबो सानसेबाबो बेफोरबायदि जाजागोन आयै थेवदो दानिया गाबोन माइ हानो थांनांगौ दिनै थाबैनो थांनानै न'फोराव खासिफोरखौ मोजाङै उनना दोननांगोन दे होमबा आयै थांसै आङो सनाथि आगै दे मोजाङै थादे नोंसोरो थागोन दे आब' नोंबो मोजाङै थादे फिसाफोर गासिबो मोजाङै थाजोबदे मादै मादैयाबो थांनो हागौमोन दा आरो नोङो थाङाना आङो थाङा दे फिसा दे नोंसोरनो थांदो दे होनबा थादो दे फिसारिया थां फिसाफोरा थांनाय लोगो लोगो बेसेबा बोरैबा मोनबाय आङो दरसिसि मादै आंथ' थानो सुखुथारनाय नंला हारसिंनो दखानाव थांबाबो लाइमोन आब'जोंनो थाङोमोन अबावबा बेरायनो थांबाबो लाइमोन आब'जों थाङोमोन बेसेबा बोरैबा मोनखादों आङो लांदांदांनो हाय फिसा माथो खालायबावनो थाङोनो बाथ्राबो मानिथारा थांनाङा होनबाबो दे मादै थांथोसै दे माथो खालायबावनो फिसा गल्ला मायै आयै माइखौ गाबोनो हानांसिगौमोनलै फिसा दायो बिबारिमोनखौ खिन्थाहैबानो जाबाय जागोन दे आयै सिन्था खालायनाङा
जोंहा माइ हानो जाबाय निखाय औ जाबायथ' र' गावगाया सानसेबो दुब्लियाव थांनानै नायहैया नालाय अबाव मोनथिनो बेनिफ्राय खामला नागिरनो थांनाया मोनबाय औ मोनबाय बिबारिमोनखौनो मोनबाय र' बिबारिमोनखौसो मोनबाय नोङो ए माथो जायो बिसोर हाबालाय रावखौबो नागिरबाबो मोननोनो थायाखै खामलाखौ ए गथ' भिखारिफोर दङ माइ खामला हायै हायै जानाय नोंसोरो सासेबो नागिरना मोनासै होनबा मा बाथ्रा जाखो बेलाय हाब मा भिखारि बेलाय हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो भिखारि नङा माइबासो दे थांनाय मोनोब्ला नोंनो नागिरहैनाय खामला दरखार नांदों दे आङो खामला नागिरथिनो मानोथ' मा होनबा आंग्रा मांग्रां बुङो बाथ्राफोरखौलाय नंगौ बाथ्रा बुंबाबो नोंसिनिया खालि आंग्रा मांग्रांल' जायो दे लाफाथि बै खबायाव ना मानैसो दङ आंनो सायना होनाय आं संनि ए बाला दरखार नांदों साया आङो जि खारखायो पुचुकुखौ माबानो होनो हाया सायनो होनो हाया आंखौल' बुंनो साला ए गथ' जानोखौबा खारनाय मोना हा सायनो होनायखाय खारनाय मोनबाय ना मानैसोल'खौनो सायना होनो हाया नोङो हा बादुलि है नोंसोरखौ बुंस्लायस्लाय बुङैयानो साबसिनलै देनांबा हाबा जाबा मा मावहैना जागोन बिहाव बिखुनजोनो हुआनोबा बोरै संना जागोन बेफोर मानसिया बादुलि गोजा साला ओइ गल्ला खोनासं मायोलै मा जालायखो बिबारिमोना जुदि जोंहानियाव माइ हायो बिसोरनो मा ओंखामबो होगोन नामा थै आं बेफोरखौ जेबो मिन्थियालै ओंखाम होनो मोना दे खिन्थु बिसोरनो आं बुंखाबाय माथ्र संख्रिनि लाल साहा खेबसेल' होबानो जाबाय बिसोरनो संख्रिनि लाल साहासो दे संख्रिनि लाल साहा एख'नि बिसोरनो सिनिनि साहा गाइखेरनि साहा मेथाइ सिथाइ एख' होनो मोना है माबासि मानसिलै बेफोरलाय थै आरो मानि थाखाय बिसोरनो संख्रिनिल' लाल साहा नांगौ हा नोंहानो लोंबानो जाबाय खोनासं मोजां दामि बिस्कुट बायना होफैगोन आं बिसोरनो बिबारि असभ्य बिबारि भिखारिमोननो बिस्कुट दामि बायना होग्रा हे गल्ला हे ओंखाम होनो ना दामिनि बिस्कुट होनो ना मा होनो हे संख्रिनि साहा होनाङा सिनिनो हो Yes! मोनसे मोजां perfect idea मोनदों रे सालारि